खुलुमबाय बयखौबो बरायबाय जानांगौ नोंथांमोना बुजिखाबाय मिउजिकखौ खोनानानै बे जाबाय सोदोमस्रि सुबुरुनश्रीबो होननानै बुङो दे सोदोमस्रि बा सुबुरुनश्री एखे ओमफ्राय आं बेखौ गुदिनिफ्राय फोरोंसै गासै 4 राउन्ड जायो बेनि दामनाया ओमफ्राय दामथारोबा 7 मिनिटसो जायो मोसानायाव दामोबा बेखौ स्टेप स्टेप खिथालांसै दा गुदिनिफ्राय खिथानोसै सारेगामा रे सा रे मा पा धा सा सा धा पा मा रे सा नैबे मोनथामा फा ओमफ्राय जसैबा रे गोजौसैबा गा रे रे गा दा बे जाबाय ओमफ्राय दामसै गुदिनिफ्राय नटिसन जाबाय बे धा धा सा रे गा सा धा पा धा सा रे गा रे रे धा सा रे गा सा धा पा धा सा रे गा रे ओमफ्राय बिनिफ्राय सेकेन्डआव सा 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 लाबोना दे फार्स्टआव रे मोन सेकेन्डआव सा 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 बे जाबाय ओमफ्राय दाना सर्ट दे गुसुं खिथानोसै समा गोलाव नांगोन बेनिफ्राय बेखौ खनब्रै दामबानो जाबाय बे फार्स्टनिखौ ओमफ्राय दाना बेखौ खनब्रै दे बे रे सा धा था सा धा फा बिदि खारगोन बे रे सा धा था सा धा फा दा बे जाबाय ओमफ्राय दाना बिनिफ्राय गाहायाव बे बिनि नटिसना रे सा धा था था धा रे सा धा था धा था बे समफाबो दे बिदि जागोन बे ओमफ्राय दाना मोनसेयाव बे रेनिफ्राय जागोन ओमफ्राय बे सेकेन्डआव सानिफ्राय लागोन सेकेन्डनिया सा सा था फा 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 बे फार्स्टना रे सा था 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 मोन दाना सा सा था फा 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 जाबाय ओमफ्राय बे मा पा धा मा पा धा रे रेया दे ने ओरैनो फा नुदोंना जसबानो रे जायो बे लासैबा फा रे मा पा धा मा पा धा रे बेखौ फाखौ दे मा पा धा जागोन बे स्पिड मोनसेया रे मोनसेया सा बे जाबाय ओमफ्राय दाना नेक्स्ट समा गुसुं दे बेखायनो आं स्पिड बुंसै नै गोलावथार जादों बेनिफ्राय नै फैगोन बे मा मा था फा मा रे सा रे फा मा था फा मा रे सा रे
ma re ma मोननै दे मोनसेया दहायनिया फा मोनसेया मायाव थायो स्टेना फार्स्टनिया मा मा था फा मा रे सा रे फा मा फा बे मोनसे जाबाय ओमफ्राय दाना मोनसेबो दे मा मा था फा मा रे सा रे मा रे मा दाना मायाव दोनबाय दहायनिया फायावमोन जाबाय ओमफ्राय बिदाना बिनिफ्राय बाला गुबैखौ सोफिनदो बाला गुबैया बै फार्स्टआव जायखौ नंदोंमोन बेनो नै बाला गुबै बे स्टेपआ बाला गुबै दे बे फार्स्टआव बेखौ सोफिनबाय बेखौ सोफिनदो ओमफ्राय दाना सेकेन्ड फैदो फार्स्ट राउन्ड थांबाय दे ओमफ्राय दाना सेकेन्ड राउन्डनि बाला गुबैखौ सोफिनदो बेनिफ्राय बाला गुबैनि उनाव मोनसे फैगोन बे बाला गुबैया बै फार्स्टआव जायखौ नंदों बेखौ बाला गुबै दे जेखौ गले गले दाम बेखौ बाला गुबै होननानै बुङो दाना सेकेन्ड बे मा फा रे मा फा सा जाबाय बेनिफ्राय बै फैफिनसै दे बाला गुबै बाव मोननै जागोन मोनसेया बे गेजेरनि दायरे फैगोन बे फैफिनबाय थागोन दे बे बिनि उनाव फैगोन गेजेरनियाव दे बे फार्स्टआव बाला गुबै सोबाय बाला गुबैनि उनाव नैबे दायरे ओमफ्राय दाना थार्ड मोनसे बाला गुबै दंबावो बे हाबबाय ओमफ्राय दाना बे सेकेन्ड राउन्ड थांबाय दाना थार्ड राउन्डआव दाना बै बाला गुबैया बेखौ सोफिनदो नैबे बाला गुबैया बे फार्स्टनिखौ बाला गुबैखौ सोदो दे ओमफ्राय दाना बेखौ सोनाय उनाव नैबे फैगोन बे फार्स्टनि ओरै बे मा फा रे सा था फा था मा फा रे बे फायावनो रे दे रे हाइथिंनि रे सा धा फा था मा दाबो दे बे मोननैबो मायाव स्टेना मोनसेनिया दहाय फा दंमोन मोनसे रे दंमोन मायाव गोजा ओमफ्राय दाना बे जोबनायनि उनाव दाना सेकेन्ड बाला गुबै बे दायरे बेखौ सोदो बेखौसो दे फार्स्टनि बाला गुबैया जाबाय नैबे दे बे फार्स्टनि बाला गुबै दे आं ओरैनो जास्ट खिथादोंल' ओमफ्राय दाना सेकेन्ड बाला गुबैया नैबेखौ होनगोन बे जागोन सेकेन्ड बाला गुबैयाव ओमफ्राय दाना बे दाना थार्ड राउन्ड थांबाय दे दाना फोर्थ राउन्ड फैबाय फोर्थ राउन्डआव जोबनायनि फैयो बे जोबनायनि आरो जागोन बे फोर्थ राउन्डनि बे बाला गुबैखौ सोखांनायनि उनाव बे फोर्थ राउन्डनि बाला गुबैया एसे दस्रा जागोन दे बेनो आरो जागोन फार्स्टनिया दहाय बिदिमोन ना बाला गुबैया ओमफ्राय दाना फोर्थ राउन्डनि बाला गुबैया ओरै जागोन बे ओरै दे नटिसखौ खिथानोसै आं
धा सा रे गा सा धा फा धा सा रे गा रे रे दहायनिया रे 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 मोन दाना रे रे ल' रे दहायनिया बिदिमोन दाना ओमफ्राय दाना मोनसे सा दंना दहायनिया दाना बे दाना ओमफ्राय दाना बे जोबनायनि उनाव बै फार्स्टआव जेखौ दामनो फैगोन दे फार्स्टआव एसे दस्रा नङा फार्स्टनि बायदि नङा दे माबासो फैगोन बे सेकेन्ड बालाव गुबैया फैफिनगोन बे फैगोन दे बे सेकेन्डनि बालाव गुबैया बहायबो सोलायगोन बे ओरै जागोन दहायनि फार्स्टनि ओरैमोन दाना एसे सोलायगोन दे ओरै जागोन बै गासिबो एखे नटिसना खालि बे फार्स्टनिया दहायनो दाना दहायनिया दानिया बिदि जाबाय ओमफ्राय दाना बेवहाय बे जोबनायनि उनाव बे जोबखांबा फार्स्टनि बालाव गुबैयो बै फार्स्ट दामनाया बेखौ जेरै दामदों बिदिनो दामफिनदो रेगुलारै दे बेवहाय गेद्दा गिद्दि गैला ओरै दामनांगोन बिदि दामनांगोन दे बेजोंनो फोजोबबाय बालाव गुबैजोंनो जोबजासिम बे सिफुङा माबा दे स्केलाव बिदिनो दं जि टिउननि बे जिनि गोलावथार 35 इन्चि ओमफ्राय जोबनायाथ' जोब्बाय बे बुजियाखैबा नोंसोर भिडिअखौ नाय दे दस्रा भिडिअखौ माबा सोदोमस्रि लिरनानै सार्च खालामनानै नाय बिनि मिउजिकखौ खोनासंग्रो ओमफ्राय मिउजिकखौ खोनासंनानै बेखौ ट्राइ खालाम दामनो मिउजिकखौ खोनाग्रोआबा माने दामनो खस्थ' मोनो बेखायनो मिउजिकखौ खोनासंना लाग्रो ओमफ्राय जायफोर सोलोंथारनो गोसो डिसक्रिपसनाव फरायदो लिरना दंना डिसक्रिपसनाव नाय कन्टेक्ट दं आंनि नाम्बार ओमफ्राय मा फरायबा मोनगोन नटिसन नांगौ नटिसन नङाबा हानाय नङा दे गोरा बे मिउजिकआ एसे गोलावथारनि आं दानदों दे नटिसनखौ आं टाइप खालामना हरगोन ना वाट्सएपआव बिहर कन्टेक्ट दं आंनि ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय सोलोंदो जइन जादो आंखौ कन्टेक्ट खालामदे आं नोंसोर रोंदों नोंसोर हेफाजाब खालाम आंबो नोंसोरजों हेफाजाब खालामगोन बर' हिसाबै बयखौबो रोंजानो लुगैयो आं बेखायनो आं दिनै इउटुबनि गेजेरजों फोरोंनो फैदों आंनि नेक्स्ट थांखिया जाबाय गासैखौबो रोंहोनाय ओमफ्राय आंनि पार्सनेल डेभेलपनि थाखायल' नङा दे गासैबो रोंनांगौ बर' जानानै बेखिनि बाय बाय ओमफ्राय नै शेयार खालामहरनो दाबाव माने दस्राफ्रा रोंहैनांगौ आं हारसिंल' रोंनानै थाबा जाया नों हारसिंल' रोंनानै थाबा जाया बयबो रोंहैनायनि बाय बाय थाब लोगो मोनगोन